गुड मर्निं आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर नै आङो फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामनायबाय। ओमफ्राय नै आं साजायना दोनदों बिबारा माबायदि नुदों लोगोफोर, न'आवनो बानायदों आं बेखौ औवानि माबाजों आरोना। ओमफ्राय नैबाव एसे साजायबाय गावनि बेडरुमखौ आरो नै बिदि साजायबाय। ओरैहायबो दं मोनसेया नैबेलायनि बेवहाय ओमफ्राय मोनसेयाथ' नैबाव जाहैबाय। नै बेबायदि साजायनो आं बिराद मोजां मोनो आरो लोगोफोर, खिन्थु टाइमखौनो मोना जायो आरोना, संनाय खावनायजों बेस्थ'। थ' बिदिब्ला आंनि किचेनाव थांसैलाय, मा संनाय जायो नायसैलाय। नै सामब्राम बानलु होखाबाय, ओमफ्राय नैबेयाव दङ अमा बेदर, बिनिफ्रायो नैबे बान्दा कफिजों एवगोन आरो। नायलांदो बिदिब्ला। आगैया सिखारबाय। फेनखौ फिसा खालामदोंमोन, ओमफ्राय बिनिफ्राय होनोसैलाय। दिनै भिडिअखौ हगारनो हाया जादों लोगोफोर, एसे प्रब्लेम जादों नालाय। जानोसैलाय अमा बेदर, ओमफ्राय बान्दा कफि, बानलु सामब्राम होखाबाय, बेनिफ्राय सामब्राम गुफुर देनोसैलायनो बेबायदि दङ। नायलांदो बिदिब्ला, जायजों आंनि रेसिपि संनायखौ मोजां मोनो आरो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। अमा बेदरा गिदिरहाय एसे, मैयानो लाबोदोंमोन आरो एवथुमनानै दोनदों। रेसिपिखौ होनोसै लोगोफोर। सान्दुं मोजां फैलायबाय। अमाजों जानोसैलाय। बेसेबां अमा मोनजानायनि उनाव गोबावसो मोनजाया मोनजाबाय। नै लोगोफोर सानैसो जाखाबाय कफिया, ओमफ्राय ओरै दं साहा। सान्दुंआबो थांथारथार दिनै। ओंखाम लाङो नों? ओंखाम लांगोन ना माबि? लोगोफोर नै हालदै एसे, संख्रि, ओमफ्राय जिरा होबाय आङो। बे अमा बेदरा गिदिरानो, आं एसे थुसोबाय आरो एफा ओमफ्राय नै हालदै नाङै नुदों दा एसे दंबावो। थनसै बिराद बारबै नैबे खिरखिजों, ओंखायनो एसे फांज्रबबाय। ओरैबो गारि खारो नालाय एसे फांबाय। नै लोगोफोर आंना बेदरा दासो रबहांदों। नै आं देनायखौबो हरबाय, देखायनाय जायासै। ओमफ्राय बिनिफ्राय हाबानि खाथि सफैनानै दङ नै लोगोफोर, बे खाथियावनो आरोना, जोंनि गामि खाथियावनो। बे बाबानि नाम जाहैबाय। नायनोसै दा खुलिनानै नायनोसै, थाथोंसै। नैबे नै माइब्रा सफैलायबाय, माइब्रा जावाखै, जावनांगौ। एसेल' फोरानदोंमोन, गेब्लेदों ना मादोंहाय। नै माइब्रा
बियो एंखुर ओमफ्राय नै लोगोफोर दाख्लै हा खोदोंमोन नै हा खोदों एसे नङाबा गाहाय जाथारबायमोन थाइजौआबो मावलिबाय नै थाइजौ मोनजासिगोन ना एबार आरो आं बारा भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर एसे बेस्थ' आरो गथ' गोरलै दं नालाय बिफासेहा लानांगौ जायो ओंखायनो अमाखौ एरनोसैलाय गोबाव जाथारबायमोन दिनैसो मोनजानोसैलाय बायह्रानि ब्लग जेबो लाबोनो हाया आं लोगोफोर खालि संनाय खावनाय बेनोसै आंना ओमफ्राय बिदिनो रिल्स गोदान लाबोबा बिहरबा नोंथांमोनजों शेयारिं खालामनाय बेनोसै आं शेयार खालामनाय गोबां बावनोसै आं एसे ओमफ्राय ओरैजाय दं नै केक दाख्लै बार्थडेमोन आरोना बिदानि बार्थडे केक बियो ओमफ्राय नै थावसो ओमफ्राय बे माबे सौराय ओमफ्राय माइब्रानि दंफां ओमफ्राय नैबे मिस्टि दं मोनबाय नै लोगोफोर आंनि अमा आरो बियो next video logo baik bye bye.